देग्लायनि दुरन्ड काप जिहेतु फुटबल खेला क'क्राझाराव जानाय जिहेतु जायगामोन बेखौ सोलायनानै जोंहा मानव गेदेर बिश्वजित दैमारि सारा प्रेस मिटनि गेजेरजों फोसावनाय होनाय जादों गुवाहाटी स्टेडियामाव खुंनाय जागोन। दा बेखौ लानानै गोबां बेले बेजे जागासिनो दिनैनि दिनाव जोंनि BTC एरियायाव गोबाङानो मोजां मोनाखै साबजानाय मोनाखै नङा होनबा नोंथांमोना गुवारै फोरमायगासिनो नैबे देग्लायनि बोसोराव मानो गुवाहाटीयाव जादों नङा होनबा नोंथांमोना नुनो मोनगासिनो ससियेल मिडियायाव दुरन्ड काप बे जिहेतु जोंनि BTRआव थांनाय बोसोर क'क्राझाराव खुंजादोंमोन नङा होनबा क'क्राझार स्टेडियामाव दुरन्ड काप जिहेतु बे फुटबल गेलेनाय बेवहाय थांनाय बोसोर जोंहा BTRआव जोबोर मोजाङै खुंजाना थांबाय गाजा गोमजायै जोंहा प्रमद बर' मानव गेदेर खुंजानाय सरकाराव दा बेखौ लानानै दिनै जों गोबां बेले बेजे जानाय नुगासिनो दिनैनि दिनाव नोंथांमोना नुदों जोंहा मानव गेदेर बिश्वजित दैमारिया मोनसे प्रेस मिटनि गेजेरजों फोसावनाय नुनो मोन्दों जे दुरन्ड काप जिहेतु फुटबल गेलेनाय खेला बे देग्लाय गुवाहाटी स्टेडियामाव जानो थांगासिनो नङा होनबा दा बेखौ लानानै जों गोबां बर' रायजो राजाफोरा माने देग्लाय गोजोननाय गैया बा मोजां साबजानाय मोनाखै देग्लाय मानो होनोबा नैबे जोंनि जिहेतु क'क्राझार खुंजानाय स्टेडियामाव जिहेतु दुरन्ड काप जायोमोन बर' रायजो राजाफोरा आरामै गाजा गोमजायै थाङोमोन रंजानानै नायनो मोजां मोनोमोन खाथिनि जायगा नङा होनबा दा माने बेखौ बेनि बदला माने क'क्राझाराव लांनाय जाबाय माबायाव गुवाहाटीयाव लांनाय जाबाय दा बेखौ माने जों गोबां बेलेग बेलेग जायगानि मानसिफोर फैयो गेलेनो होनबा जोंनि बड'लेण्ड बा BTCआव जायोबा क'क्राझाराव जायोबा माने जोंनि बर' मानसिफोरनि बागै बर' जायगानि बागै गोबां मानसिफोरा मिथिनो हायो होनबा दा गुवाहाटीयाव थांबाय दा सोर मिथिनो जों बर'नि मानसिफोरनि बागै नङा होनबा दा गुवाहाटीयाव थांबा गुवाहाटीनि गैला माने बर'नि बागै जों जेबो मिथिनो मोननाय नंला बा रायलायनाय नंला बड'लेण्डआव मा जायो मा जाया बर' मानसिफोरा माबायदि गोबाङानो बेलेग बेलेग जायगानि मानसिफोरा बर'फोरखौ दासिमबो सिनाया बर'फोरा माबायदि थायो जायो माबायदि ड्रेस गानो नङा होनबा बर'नि धोरोमा मा बेफोरबायदि बाथ्रा दा ओंखायनो जों बयबो जुदि क'क्राझारावनो जायोमोनबा बे दुरन्ड काप नङा होनबा जिहेतु बल खेला गेलेनाय जों जोबोर मोजां मोनगौमोन नङा होनबा बेखौ खावलायो ओमफ्राय जुदि देग्लायनि बे बोसोराव जाबाय नेक्स्ट बोसोराव जाहाथे फिन खेबसेबाव जोंनि क'क्राझारावनो जायो नङा होनबा बेखौ आं खावलायनाय थाबाय जोंनि मानव गेदेर जिहेतु दानि हाग्रामा सार BTCनि ओमफ्राय बिश्वजित दैमारि सारमोना फिन खेबसेयाव जोंनि BTCनि आन्दारावनो खालामो बेखौ आं खावलायनाय थाबाय नङा होनबा गोबाङानो मोजां मोनाखै नोंथांमोनाबो मा मोनदों देग्लायनि बे गुवाहाटीयाव थांनाय बे जेनेबा जागोन स्टेडियामाव जोंहा होनबा दुरन्ड कापखौ नोंथांमोनाबो सोरबा मोजां मोनखायाखै नङा होनबा सोर एफा गोजानाव थांना नायनो जोंनि बर'फोरा जोबोर फुटबल गेलेनानै मोजां मोनो होनबा सेंग्राफोरा बेवहाय थांनानै नायनांगौ जायोबा गोजानाव नङा होनबा दा जिहेतु गोबां जों नुनो मोनगासिनो दानि गोदान सरकारफोरखौ गोबाङानो माने बायदिसिना बुंनानै दसिबाय दोङो दा खिन्थु दसिखायै सरकारखौ रावबो माने बिदि मोजां बुंनाया खम थायो ओमफ्राय गाज्रि बुंनाया गोबां खम थायो नङा होनबा दा लोगोफोर ओमफ्राय आं बेखिनियाव बुंना दोनथ'बाय नोंथांमोना मा बुङो दुरन्ड काप देग्लाय गुवाहाटीयाव स्टेडियामाव जानायनि सायाव ओमफ्राय लोगोसे भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक साबस्क्राइब शेयार खालामबानो जाबाय थेंक इउ स' माच